जिनैथि उसु चेम्पियनशिप जानाय जुनियर आरो सिनियर लाइमोनफोरनो मान बान्था बावनाय हाबाफारि खुंफुंदों। 6 जुन 2022 चिरां जिल्ला रुनिकाटानि सिङाव थानाय आस्राबारि श्री मुत्तु इंराजि फरायसालियाव श्री मुत्तु इंराजि फरायसालिनि बानजायनायाव चिरां जिल्ला जिनैथि उसु चेम्पियनशिप जुनियर आरो सिनियर गेलेगिरि लाइमोनफोरखौ लानानै सानथामनि हाबाफारि लानाया दिनै जोबनानै थांबाय। सेथि सानाव 93 जन गेलेगिरिफोरखौ मुं थिसननाय हाबाफारि लादों। नैथि सानाव मुलुगनां आबहावा सानजों लोगोसे उसुनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे गेलेनाय बादायलायनायखौ मावफुंदों आरो साबसिन गेलेग्राफोरखौ सायख'नायबो जायो। फैगौ जानो गोनां आसाम स्टेट उसु चेम्पियनशिपआव गेलेहैगोनखौ 40 जन सायख'नायबो जायो। दिनैनि थामथि सानाव उसु चेम्पियनशिप जुनियर आरो सिनियर फरायसाफोर सायख'जानायफोरनो साबसिन मान बान्था होनायजों हाबाफारिखौ मेहेरगोनाङै खुंफुंदों। बे हाबाफारियाव दिनै गाहाय आलासि महरै रुनिकाटा सभाराम बरगयारि फरायसालिमानि गोरायुं बिजित ब्रह्म, चिरां जिल्ला जिथि दुवार दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि श्री मृत्युंजय मोसाहारिजों लोगोसे गोबां गुन गोनां आलासिफोर नुजाथिफैदों। चिरां जिल्ला उसु आफादनि गाहाय आफादगिरि अशोक कुमार ब्रह्म आरो गोरायुं बिजित ब्रह्म, बेजों लोगोसे मृत्युंजय मोसाहारि मोनहा हाबाफारियाव नुजाथिनानै मा बिबुंथि होदों खोनासंना लानि फै। आच्छा, खुलुमग्रोनाय जाहैबाय गासिबो खौरांगिरि बा खौरां नायगिरि नोंथांमोनखौ गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। दा दिनै आस्राबारिनि सिङाव थानाय मुथु इंलिश स्कुलाव सानथामनि हाबाफारि लानानै 12थि उसु चेम्पियनशिप चिरां जिल्ला बियो सानथाम 4 तारिख 5 तारिख आरो 6 तारिख दिनै जोबथा सान। बे सानथामनि हाबाफारिया जोबलांबाय। दिनै बेनो जोंनि थाखाय गोग्गाथाव। उसु एसोसिएशन आरो चिरां जिल्ला उसु एसोसिएशन आरो मुथु इंलिश स्कुल मोननैजों ज' लोगो नांनानै जे अर्गानाइज खालामनाय चेम्पियनशिप एबा चिरां डिस्ट्रिक्ट उसु चेम्पियनशिप, बेयाव जोङो फैबाय थानाय समाव जे स्टेट उसु चेम्पियनशिप बादायलायनाय जागोन, बिनि थाखाय जोङो 40 सा एबा 40 प्लेयार्सफोरनि बांसिन जोङो स्टेटनि थाखाय रेडि खालामनानै मोननो हाबाय। बेयाव साब जुनियर, जुनियर आरो सिनियर बथ बयस आरो गार्लस बिथांमोना पार्टिसिपेट खालामसिगोन। आरो बे ओनसोलनि गासिबो रायजो राजा आइ आफाफोरा बा गार्जेनफोरा बा प्लेयार्सफोरा जोंनि गोबां खना खनला थानाय उसु एसोसिएशननि इउनिटफोरा दिनै गोबां 100 बा 100निख्रुइ बांसिन जे प्लेयार्सफोर पार्टिसिपेट खालामफैनानै बिथांमोना साक्सेस खालामहोबाय। बिनि थाखाय बयनोबो आं धन्यबादखौ होबाय, गोजोननायखौ जासिबाय। उसु चेम्पियन सिलेक्शनखौ जानानै थांबाय। दा दिनै बे जोबथा मोनसे क्लोजिं सेरेमनि, बेजों लोगोसे जाय देरहानाय सुबुं बिथांमोन गेलेनानै देरहानो हाबाय बिथांमोननि थाखाय दिनै प्राइज होनाय जाबाय। दा नैबे उसुआ मोनसे जोंनि थाखाय बहुत गोनांथार आरो जोंनि ओनसोलाव ओरैबायदि ओनसोल जे बुंनो थाङोब्ला 500 बोसोर जोंहा बे गेलेनाया ओरैनो गैया जानानै थांबायमोन। खिन्थु नैबे जेब्ला जोंनि ओनसोलाव सान्थिया फैबाय, दा सान्थि जानायनि उनाव गोबां इयुथफोरखौ नुनो मोनबाय जे नैबे खेलानि गेजेरजों बिथांमोना आवगायबोदों आरो आसा खालामो जाहाथे नैबे उसु गेलेनायजों लोगोसे गोबां जोंनि ओनसोला बिदिनो गोबां बिदिनो फेग्रा मुवा बेसाद बाहायनाय, ड्राग्स एडिक्ट जानाय आरो गोबां बिदिनो गाज्रि मुवा समाजाव गुबुंले जानायनिफ्राय बिथांमोना मोनसे मोजां मेसेजखौ होनायखौ नुनो मोन्दों बिसोरनि पार्टिसिपेट खालामनायजों लोगोसे। आरो बिसोरनि पार्टिसिपेशना जाहाथे जोंनि बे ओनसोलाव समाजाव मोनसे थुलुंगानाय होगोन आरो जोंनि इयुथ आरो लाइमोनफोरनि मोनसे बिसोरनि फिउचारनि मोनसे केरियार बानायनाय आरो बेजों लोगोसे स्पर्ट्सनि मोनसे स्पिरिट, जे स्पिरिटजों जों गोबां बिथिङाव दावबायलांनो हायो। जों फरायनायनि बिथिंजों लोगोसे जों स्पर्ट्सनि गेजेरजोंबो गोबां साख्रि लानो हायो, ओनसोलखौ जोङो गोबां बिदिनो मुंदांखा खालामनो हायो आरो जोंनि हारिखौ जोङो गोजौआव दिखांलांनो हायो। दा बेखौ नोजोर बोनानै जों गोबां जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ जों नुनो मोन्दों आरो बिथांमोनखौ जों आसा खालामो जाहाथे जों गोबां बिथिङाव जोंनि नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव बिथांमोना पार्टिसिपेट खालामनानै जोंनि ओनसोलखौ जौगाहोगोन आरो जोंनि हारिखौ जौगाहोगोन। 12थि चिरां डिस्ट्रिक्ट उसु चेम्पियनशिप सेलेक्शन गेम, बेयाव रुनिकाटा टेन्डरनि सिङाव आस्राबारि बेयाव मुथौ इंलिश स्कुल बेवहाय बानजायनाय जादों सानथामनि हाबाफारिजों। आरो बे जिल्लाजों खुंजानाय बेयो मोनसे हाबाफारि आरो बे गेमनि गेजेरजोंनो
स्टेट लेभेलाव गेलेनो थाखाय सेलेक्सन खालामबाय बिथांमोनहा आङो जायफ्रा सेलेक्ट जाबाय बिथांमोनखौ आं कंग्रेचुलेसन हरो आरो आं दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो मेसेज होनो लुबैदों जे जोङो मानसि हिसाबै सोरबाया फरायनाय दिगजों सोरबाया गेलेनाय दिगजों सोरबाया दामनाय देनायनि दिगजों बायदि बायदि गाबागाव चइस गाबागाव मोजां मोननाय जि माने थांखिफोर बेजों जोंहा थांनांगौ जायो बे हिसाबै बेवहाय गेलेनाय जायफोर बाहागो लानाय बिथांमोनहा गेलेनायखौ मोजां मोनो आङो बिथांमोनखौ थुलुंगाखांनायखौ आङो लुगैदों जाहाथे बिथांमोनहा गेलेनानै गावनि मुं खालामनायजों लोगोसे ओनसोलनि मुं आरो बे गेलेनायनि गेजेरजोंनो गावनि आथिङाव गसंनानै थानो हानाय बा इयुन समाव सुबिदा मोननो हानाय बेबायदि गोसो होनानै गेलेगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो जोंनि ओनसोल हिसाबै जोंहा गोग्लैसोनाय ओनसोल गोबां बिथिङाव जोंहा जौगानांगौ दं सोलोंथाइजों लोगोसे दामनाय देनायानो जा मोसानाय मुसुरनायानो जा बा नोङो गेलेनायनि बिथिङावबो फुटबल क्रिकेट बायदि बायदि गेलेनाय भलिबल गेलेनाय काबादि गेलेनाय बा आर्सारि गेलेनाय दा गासिबो गेलेनायनि आयदायावनो जोंहा बेखौ माने जांख्रिखांहोनांगौनि जोंहा हाबाफारि लानांगौ दं एबा आं खावलायगोन बे ओनसोलनि जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे बेफोरबायदि गेलेनायावबो मुखुब जानानै थायो आरो गावनि इन्टारेस्टेड जायखौ गावहा मोजां मोनो बेखौ गेलेनायनि गेजेरजों गावखौ माने सुंथानानै लानायनि राहा खालामनानै लायो आरो बेनि गेलेनायनि गेजेरजों गोबां जोंहा मुलाम्फा दं देहायारिबो जोंहा मुलाम्फा दङ जोङो देहाया स्ट्रं जायो मेन्टेलि नोङो बिराद मोनसे स्ट्रं जायो मेन्टेलि नोंहा फ्रि माइन्ड जायो दा बे हिसाबै आङो गेलेनायाव बाहागो लाजानायखौ लुबैयो मानोना बेयाव जोङो नुबाय आथिखालनि थासारिया गोबां लाइमोनफ्रानो गावनि समखौ ओरैनो बेखार नस्थ' खालामबाय थादों सोरबाया ड्राग्स जानायजों सोरबाया गानजा सोबनाय सोरबा बाइक सागदावनाय सोरबा मबाइल गेम गेलेनाय बायदिजों माने गावनि समखौ नस्थ' खालामनानै दंगासिनो दं खिन्थु जोंनि सुबुंनि जिउनि जे माने गावखौ राफोद खालामनायनि सम बेयो नैबे लाइमोन समानो बा नैबे जोंनि माने 18-20 बा 25 बोसोरसिमनि समानो जोंनि गावनि माने जिउखौ दानानै लानांगौनि सम दा बे समसिमावहाय जोङो जेरैबायदि माने मुखुबाव थानांगौ खिन्थु नंजां बाजाङाव थानायखौ जों नुदों ओंखायनो आं खावलायनो लुबैदों जोंनि जेसेबां लाइमोनफोर दं जाहाथे नाङै फाङै खामानिफ्राव मुखुब जास्लायस्लाय जोङो फरायनाय गेलेनाय दामनाय देनाय मेथाइ खननाय मुसुरनाय गासिबो बिथिङाव जाहाथे बाहागो लायो आरो गावखौ सासे राफोद बेक्ति खालामनानै लायो आं बेखिनिखौनो खावलायहरबाय नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360